खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ जौसिन फरायसालि ओइचएस फाइनाल आनजाद होनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों दि ओइचएस फाइनाल आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 27 जुन थामहिनबा समबारखालि फुंनि 9 रिंगायाव फोसावगोन। मख'नो गोनांदि रिजाल्टखौ अनलाइनजों नायनो हागोन आरो मार्कशीटखौबो मोनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। गोजोननि नोगोर बिटिआरनि राजधानी क'क्राझाराव आफोद आरो खैफोद। बिटिआर सेक्रेटारियेटआव सासे सुबुंनि गोथै देहा। शुक्रबार एबा मोनाबिलियाव क'क्राझारनि बिटिआर सेक्रेटारियेटआव सिनाय मोनै सुबुंनि जिउ गैयै गोथै देहा बोखांनो हानाय जादों। सुबुंनि सिनायथिखौ पुलिसआ संदांगासिनो दङ आरो थाबैनो सिनायथिखौ मिथिनो मोननाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लाइमुथि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा थांनाय समफोराव सरकारजों बिमा बाथुलनि नोजोरजों नायजाबोदोंमोन होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया बुंदों। सरकारनि खाबुफोरखौ बिथांमोना मोनबोनो हाबोआखैमोन। दिनै गिबि खेब बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भारत सरकारा होनाय एमजिएनरेगानि मथे जब कार्डखौ मोनफुंनो हाबाय। फैबाय थानाय समफोराव बे ओनसोलावबो एमजिएनरेगानि दारै रायजो राजाया खामानि मावनो मोनसिगोन आरो ओनसोलनि बायदि जौगानायनि खामानि मावफुंजासिगोन होनना बिटिआरनि रन्जित बसुमतारि बिथाङा बुङो। गोजोनथाव खौरां, बर' फिसा सानामालि बर'आ सनानि मेडेल मोनदों। उमाय नेशनेल मुएथाइ चेम्पियनशिप 2022 मध्य प्रदेशनि इन्द'राव खुंफुंनाय गेलेनाय बादायलायनायाव गुवाहाटीनि सानमालि बर'आ सनानि मेडेल देरहासार जानो हायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जों गोबां रं बिरंनि सिखिरि नुबाय जानांगौ। नोंथांमोनाबो नुबाय। नाथाय बे सावगारियाव नुनाय सिखिरिखौ नोंथाङा नुफेरदोंना? जानांगौ सोरबा नुबाय बा सोरबा नुवाखै। नाथाय आं दिनैसिम नुफेराखै। मख'नो गोनांदि बे सिखिरिया धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथाय BKWSनि गाहाय मावखुलियाव बाफैनाय मासे गोमोथाव आरो समायना सिखिरिसो। दुखुनांथाव खौरां, जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेथारि पबित्र बसुमतारिनि आंगो बिफा सजेन बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो गोब्राबथार लोमजानाय बेरामाव गोग्लैनांनानै दिनै अबथिरा बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। मख'जाथावदि नारानाथारै फाहामथाय होदोंमोनब्लाबो सजेन बसुमतारिखौ बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलांनायनिफ्राय हमथानानै लाखिनो हायासै। जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोना बे खौरांखौ मोनना गोजोनगोन दि नोंथांमोननि भटजों नबजित नार्जारिया बांसिन भट मोनना देरहासार। JTVआव आसामा गेदेर रेकर्ड। JTVनि डि लिटिल मास्टार सिजन 5आव आसामनिफ्राय साथामबो देरहासार जाबाय। मख'नो गोनांदि फाइनालाव बांसिन भट मोनना जोंनि बयनिबो अनजालु नबजित नार्जारिया देरहासार। गुबुन फारसे आफुन पेगुआ फार्स्ट रानार आप आरो आदायस्रिया सेकेन्ड रानार आप मोननो हायो। बड' इण्डियान फरेन सार्भिस IAS अफिसार रुपज्योति ब्रह्म कार्जिया बर' हारिनि थरसे अलंबार। आथिखालाव बर'नि अनलि IAS अफिसार रुपज्योति ब्रह्म कार्जि 2011 बेट्स। बिथाङा डक्टर राजकुमार रन्जन सिंह मिनिस्टार अफ स्टेट फर एक्सटार्नेल एफेयार्स गभर्नमेन्ट अफ इण्डियानि प्राइभेट सेक्रेटारि हिसाबै गावनि IAS सार्भिसखौ होगासिनो दङ। बिथां कार्जिया गावनि स्कुलिंखौ क'क्राझारनि दतमानि सेन्ट जाभियार स्कुलनिफ्राय, ग्रेजुएसनखौ शिलंनि सेन्ट एन्टनी कलेजनिफ्राय आरो पस्ट ग्रेजुएसनखौ जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि JNU निउ दिल्लीनिफ्राय खालामदों। बिथाङा थांनाय 2011 मायथाइयाव UPSC आनजादाव 559 रेंक लानानै पास खालामनानै IAS सार्भिसखौ मोननो हायो आरो गावनि सार्भिसखौ अस्ट्रेलिया आरो गुबुन गुबुन हादराव होनानै आथिखालाव मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआव डक्टर राजकुमार रन्जन सिंह मिनिस्टारनि प्राइभेट सेक्रेटारि हिसाबै निउ दिल्लीआव सार्भिस होगासिनो दङ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लाइमोनफोरखौ गोजौ मासियाव थांहोनो एबसुनि बाखनायथाव हाबाफारि। दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव साइन्स कलेज क'क्राझारनि नीलकमल ब्रह्म अडिट'रियाम हलाव UPSC, APSC, सिभिल सार्भिस आरो इण्डियान फरेस्ट सार्भिस एग्जामिनेशननि स्पेसियेल ओरिएन्टेसन प्रग्रामखौ दिनै लानाय जायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।